गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ बर'फोरनि गेजेराव सानफ्रोमबो मानसि गोमानाय आरो मानसि खारनाया मोनसे गेदेर जेंना महरै नुजादों। थिग बेबायदिनो मोनसे जाथाया फिन चिराङाव जादों। चिरां जिल्लानि धालिगाव पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय दक्षिण आमगुरि गामिनि प्रणब कुमार ब्रह्मनि बिसि पदमा बसुमतारिया मैया बेलासिनि 3:04 रिंगासोनिफ्रायनो गोमानानै दङ। पदमा बसुमतारिया 16 आरो 10 बोसोर बैसोनि सानै फिसाज्लानि बिमा। नखरनि सुबुंफ्रा मिथिहोनाय बायदिब्ला पदमा बसुमतारिजों लोगोसे 1,50,000 रां गोमानानै दङ। बेनिखायनो सावगारि आइजोखौ सोरबाफोर बहाबा नुसनबायदोंब्ला होखानाय 7002439396 जानबुं अनजिमायाव खौरां होनो थाखाय नखरनि सुबुंफ्रा खावलायहरदों। एबसुनि गेरेमसा बर' माहार दानायनि हाबाफारि लानाया सोरनिबा थाखाय उन्दुलांनो हायै जाहोन जानाङा, बे बाथ्राखौ बुंदों दिपेन बर'आ। मिरु एबसु आरो बाक्सा जिल्ला एबसुनि बानजायनायाव सानथामनि हाबाफारिजों लानाय हारियारि मोनथाय आरो समाजारि थार बिजिरनायनि थाखाय सुबुं सांग्रांथि रेलि पिपल एवारनेस रेलि फर कमिउनिटि राइट एन्ड ससियेल जास्टिसआ दिनै 3थि सानाव आगान होबाय। हाबाफारि बायदियै फुंबिलिनि गोथार आर'जखौ जागायखांनानै मिरु एबसुनि आफादगिरि मानाव गेदेर मुरसि दिपेन बर'आ बर' हारिनि आथिखालनि थासारि आरो रायजो राजाफोरनि सानस्रिफोरनि सायाव गावनि मोन्दांथिजों गोरोबफानानै एबसुनि मावनो लानाय हाबाफारिनि सायाव गुवारै बिबुंथि लाखियो। गोमानानै थानाय बर' फरायसाखौ मोनबाय होनना मिथिनो मोन्दों। चिरां जिल्ला बिजनीनि नर्थ इस्ट मिलिटारि एकाडेमियाव 9 थाखोआव फरायबाय थानाय बिथुराज ब्रह्मआ दिनै फुंनि 4 बाजिनिफ्राय हस्टेलनिफ्राय गोमानानै दंमोन। फरायसाया धालिगाव ओनसोलनि सामथाइबारि गामिनि थागिबि सानमिन्द ब्रह्मनि फिसाज्ला। बे फरायसाखौ बेलासि समाव रङियाव मोनबाय होनना मिथिनो मोननाय जादों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। मोनसे गिख्रंथाव जाथाय। सालाकाटियाव गिख्रंथाव बुथारनाय जाथाय। फिसानि आखायाव बिफानि जिउ खहा। जोनोमगिरि बिफाखौ बुथारदों असे फिसाज्लाया। जाथाया सोमजिदों क'क्राझार जिल्लानि सालाकाटियाव। बुथारनाय दायनिगिरिखौ हासिनुर आली होनना मिथिनो मोन्दों। हासिनुर आलीया बिफा बाहार आलीखौ देगारजों सुथारदों। दायो दायनिगिरिखौ पुलिसाव हमबाय होनना मिथिनो मोननाय जादों। सावस्रिनि थाखाय गोजोनथाव खौरां। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनी बर' बाजाराव आयुर्वेदिक थेरापि सेन्टारखौ गासिबो सुबुंनि मोजांनि थाखाय गायसननाय जादों। बेनिखायनो माखासे साननि सिगांनिफ्रायनो सोरनिबा देहाया सानाय सुनायजों भुगिना दंब्ला फाहामथाय लाफैनो हागोन आरो गाहाम सावस्रि सुबुङाबो गावनि देहाखौ आरो मोजां रिलेक्स खालामनाबो लानो हागोन। बेनि अनगायैबो जेरै सिं सानाय, हान्थु सानाय, मिजौनाय, मोदोम सानाय, जरा जरा सानाय, गोदना सानाय, पेरालाइसिस आरो खर' सानाय बायदि बायदि गोबां प्रब्लेम गोनां सुबुंफ्रा फाहामथाय लाफैनो हागोन। सोरबाफोर बिथांमोना गोजौनि जायखिजाया प्रब्लेम दंब्ला सावगारियाव होनाय जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन। क'क्राझाराव खुंफुंजानाय मिरु इउपिपिएलनि 33 बोसोर जथुम्मायाव बाहागो लाना आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बिटिआरनि थाखाय गोबां रादाय होदों। बिथाङा बिबुंथिनि गेजेरजों बुंथिदों, बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ फारि फारि मावफुंजोबगोन। बर'फोरा आसामनि गोजामसिन थागिबि हारि। बारग' एनडिबिफोरनि सायाव थानाय केसफोरखौ आयेननि गेजेरजों बोखारनायाव रायजो सरकारनि बिबान दं। फैगौ लकसभा बिसायख'थियाव इउपिपिएल आरो बिजेपि दोलोआ जथायै बिजाथि फसंगोन। गेलेनाय बिथिङाव जौगासारनो थाखाय गुवाहाटीनि सरुजा बायदि क'क्राझाराव गिदिर गेलेमु कमप्लेक्स बानायफुंगोन आरो गोबां रादाय होदों गिबि मन्त्रि बिथाङा। दानिया फैदो जोबथा खौराङाव। गसाइगाव फरायसालिमानि सनाथि मायथाइ फोरबो फालिथाया दिनै जोबथा सान। गसाइगाव फरायसालिमानि सनाथि मायथाइ फोरबो फालिथायनि दिननि जोबथा सानाव फरायसालिमानि गासिबो फरायसाफोरखौ लानानै गुबुन गुबुन हारि माहारिनि हारिमुखौ लानानै मोनसे हारिमुआरि हान्जा सुरनायखौ नुनो मोननाय जायो। बे हारिमुआरि हान्जा सुरनायखौ बेखेवनानै होयो। लोगोसे बे हाबाफारियावनो 11 रिंगा जानाय लोगो लोगोनो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो बाहागो लाफैना बेसेन गोसा बिबुंथि लाखियो।